गले गले आयेन बेरेखायै जुवा होनाय फुजानि मुङाव खेला होनाय जुवा होनायखौ बन्द खालामसेयावबो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा कलाजार दुर्गा फुजानि मुङाव आयेन बेरेखायै फुजा खेला होनायखौ नुनानै मोनदों। बे खेलायाव सोलिफुबाय थानाय समावनो पुलिसनि बिफाननि हान्जाफ्रा रौनिया हान्जाफ्रा दिनै बुख्रां बुसि खालामफैनाय नुथायखौ नुनो मोनदों। थांनाय एसएलसि एग्जाम आरो गोबां रोखोमनि फरायसाफोरा फरायनायाव खम बाहागोयै पास जानो हानायखौ नुनानै दिनै चिरां जिल्ला ओनसोलखौ फुजा मेला होनायखौ बन्द खालामनांगौ होननानै गले गले खुथारै खावलायसेयावबो दिनै रुनिकाटा ओनसोलनि कलाजार दुर्गा फुजानि मुङाव आयेन बेरेखायै जुवा होनायखौ नुनो मोनदों। बे समावनो पुलिसनि रौनिया हान्जाफ्रा फैनानै जुवा होग्रा खेलाफोरखौ बन्द खालामफैयो आरो लोगोसेनो बिथांमोनखौ होस्रां होस्रि खालामनानै हरो। मोनगोनसो नोङो बुटिया जे दे बुटिया दे